दासिमहालागै नैबे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय गोदान भिडिअखौ फुलि नायाखै अब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायनो नांगोन, होनब्लासो मिथिगोन दि नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। नैबे आंनि बर' इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौबो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों गोजोन गैयै नखर। बियो मोनसे गोदान बड' शर्ट फिल्म। लोगोफोर, नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बे भिडिअखौ फुलै आपल'ड खालामनानै गालांबाय। बे भिडिअनि कास्टफोरानो जादों आबुल, रैसु, सुबुंसार आरो नमिता। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नैबे भिडिअनि स्ट'रि, स्क्रिप्ट, डिरेक्शनानो जादों नयन मुसाहारि। लोगोफोर, दासिमहालागै फुलै नायाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। लोगोफोर, नैबे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामनानै गालां। नैबे भिडिअखौ फुलै नायनो थाखाय दा नयन क्रिएशन इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान बड' शर्ट फिल्मखौ नायनानै लाहैदो। दासिमहालागै बिथांनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला बिथांनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो, जेन बिथांमोना बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअफोरखौ थाब लानानै फैनो हानाय बायदि। लोगोफोर, नोंथांमोना आंनि गुबुन मोनसे गोदान इउटुब चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला नैबे टाइटेलाव नोंथांमोना @बड' ट्रेन्ड्स आपडेट होननाय नोंथांमोना नुनो मोनगोन। नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै आंनि गोदान इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोननाय मोनगोन लोगोफोर। आं बे चेनेलाव आरो गोदान गोदान भिडिअ आपडेट लाबोनो नाजायो। बिदिब्ला लोगोफोर, आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव फैदो। आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों अ फाग्लि। बियो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ। दासिमबो फुलै नायाखै अब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन, बेनिखायनो बे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायलां। लोगोफोर, नैबे भिडिअनि स्टार्टिंआनो जादों नार्जारि आरो लेबनिया सिट्रि। नैबे भिडिअखौ बिथांमोना फुलै आपल'ड खालामनानै गालांबाय आरो बे मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि डिरेक्शनखौ होदों मानाब लाभलि ब्रह्म आरो करिय'ग्राफि कनसेप्टआबो मानाब लाभलि ब्रह्म। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों नार्जारि। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो फुलै नायाखै अब्ला बिथांनि नार्जारि इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैदो। नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बिथांनि बे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो आरो चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो, जेन बिथांमोना बेबायदि गोदान गोदान भिडिअखौ थाब लानानै फैबाय थानो हायो। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। आंबो बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। नोंथांमोननि गेजेराव गोदान गोदान भिडिअनि आपडेटखौ थाब लानानै फैबाय थानो नाजागोन। बेनिखायनो लोगोफोर, नोंथांमोना आंनि बे गोदान भिडिअनि आपडेटखौ बयनिख्रुइबो सिगांसिन नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै लाखिदो। बिदिब्ला नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ थाबैनो लानानै फैफिननो नाजागोन।